बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबिनि आपडेटआव दङ रंजालि बैसागो खुंफुंनायनि सायाव जिपि सिंनि टुइट। हादरनि नैथि खोलोबनि कर'ना बेराम गोसारनायखौ नोजोर बोनानै आसाम सरकारनि कभिड-19 नि नेमखान्थि बादियै रंजालि बैसागो खुंफुंग्राफोरा रंजानायखौ हरनि 10 रिंगा समावनो फोजोबनो नांगौ। हरनि 10 रिंगानि बारा खुंफुङोब्ला आसाम पुलिसा कभिड-19 नि नेमखान्थि बादियै राहा लागोन होननानै जिपि सिंआ टुइटारनि गेजेरजों टुइट खालामनानै मिथिहोयो। नैथियाव दङ चिरां जिल्लायाव NLFB नि हाथियार बोखांदों। रंजालि बैसागो बोथोरनि समावनो चिरां जिल्लानि रुनिखाता थानानि सिङाव थानाय सिलेखागुरि गामिनि हाग्रायाव आयेन बेरेखा हाथियार बोखांनो हादों। बे हाथियारखौ गोदानै जोनोम जानाय एमबाथा दैदेननाय NLFB नो हैनो लांदोंमोन। थिग बे खौरांखौ मिथिनानै चिरां पुलिसा थांनाय 15 एप्रिलनिफ्राय नायबिजिरनाया सोलिदों। नायबिजिरबाय थानाय समावनो मैया फुंनि समावनो चिरां जिल्लानि भारत भुटान सिमना सेरनि सिलेखागुरिनि हाग्रायाव हाथियारजों बेरफ्रुग्रा मुवा बोखांनो हायो। BTR दिनै IGP खौरांगिरि मेल खुंनानै फोरमायनाय बादिब्ला 7.5 केजि बेरफ्रुग्रा, गंनै हादरनि बानायनाय राइफल, गान पाउडार 100 ग्राम, 106 था फिसा साइजनि आयरन आरो स्टिल बल, गंनै गोदान प्रेसार कुकार, 700 मिटार गोलाव मोब्लिब तार बोखांनो हादों। लोगोसेनो गुबुन मोनसे आलादा जायगायाव 12 भल्टनि गंनै बेटारि, 51 आयरन आरो स्टिल बल लोगोसे मोब्लिब तार बोखांबावनो हादों होनना फोरमायो। मख'नो गोनांदि बेफोर हाथियारफोरजों लोगोसे गोबां मुवा बेसादफोरखौ बाथा आरो NLFB नो जगायनाय जागौमोन होननाबो मोनथिहोदों। लोगोसे सिलेखागुरि गामिनि थागिबि 45 बोसोर बैसोनि लालसिं बसुमतारी मुंनि सासे फलानखौ पुलिसा सिग्रोमनायाव हमनो हानानै सोंनाय फिननायनि थाखाय पुलिसा गावसिनि आवथायाव लांनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। थामथियाव दङ हर्स ट्रेडिंखौ लानानै गिनाय दं महाजोत दोलोआ। हर्स ट्रेडिंखौ लानानै महाजोत दोलोनि गेजेराव गिनाय दं। बे बाराव कंग्रेस दोलोनि बिजाथिफोरखौ मिथि मोनै जायगायाव दैथायहरनो थियारि जादों। BPF आरो AIUDF नि उनाव बे बाराव कंग्रेस दोलोनि गासैबो बिजाथिफोरखौ गुबुन रायजोआव दैथायहरनायनि थाखाय महाजोत दोलोआ थाग थियारि खालामबाय थादों। बे बिथिङाव मिरु कंग्रेस दोलोनि दैदेनगिरि जितेन्द्र सिंहआ बुंदों दि बिसायख'थि आय'गनि सायाव फोथायनाय गैया महाजोत दोलोआ, लोगोसेनो खुंथायनि सायावबो फोथायनाय गैया। बे समाव हर्स ट्रेडिंनि ड्रामाखौ होबथानो थाखाय दोलोनि बिजाथिफोरखौ गुबुन जायगायाव दैथायहरनायनि थांखि लादों। ब्रैथियाव दङ मुनमुन ब्रह्मआ प्रमद बर'खौ थांखिनानै फेसबुकआव पस्ट। बारग' BTC नि गाहाय हाग्रामा महिलारिनि बिबोनां मुनमुन ब्रह्मआ फेसबुकआव मोनसे पस्ट होनाया भाइराल जागासिनो। बिथाङा पस्टआव लिरदों दि अमा गेन्द्राया मोगा-मोगि मानसिफोरखौ गोखा गोखै खालामजोब्बाय, बर'फोरखौ खावनाय खालामबाय, BTC खौ BTR, अमाखौ बोरमा होननानै फोथायहोनो नाजागासिनो दं। बिथाङा गावनि पस्टआव रावनिबो मुं लायाखैबाबो BTR नि गाहाय खुंगिरि प्रमद बर'खौनो थांखिनानै बुंदों होननानै हमदांना लानाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।